माने थांनाय 2021आव प्रमद बर' सरकारा माने AIIDC माने आसाम इन्डास्ट्रि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट कर्प'रेसननो 100 बिगा हा हगारदों। दा बे AIIDCआनो हा 100 बिगाखौ मोननानै बेयाव दा दाउनि फार्म खालामदों आरो बे दाउनि फार्म खालामनायनि जाहोनावनो दिनै बे जायगानि रायजो राजाफ्रा जोबोद खस्थ' भुगिनांदों आरो बेनि थाखायनो जों रायजोफ्रा बे दाउनि फार्मखौ उठायनांगौ होननानै जों दाबि खालामफैदों। दा खुंगुरियाव जानाखि दाउ फार्म खालामबाय दा बेयाव खुंगुरि कलबारि बे दतमा रिभिनिउ सार्केलनि आन्दाराव गोलैयो आरो दाउ फार्म खालामनायनि उनाव बे जायगायाव ओरैबायदि गेसाव मोनामबाय दाउखि मोनामनाय दाउ मोनामनाय दा बे जायगानि मानसिफ्रा थानो हायि बायदि जाबाय। दा न' सिङाव थानो हालिया मोजाङै ओंखामबो जानो हालिया बोथिसे ओंखाम खबसे जानो हाला मोजाङैनो बारा हाबो माने गेस थाङो गेसाव एखेबारे दा माने हिसाबै न' सिङावबो ओंखाम जानो हाला थानोबो खस्थ' जाबाय आरो लोगोसे बाहेरायाव माने बिफां सायाव थानोबो बे जायगानि मानसिफ्रा हालिया बिफां सायाव थायाबाबो बिराद गेसाव बार मोजां जानो हालिया बेबायदि अबस्था जाबाय। आरो बे माने जायगायावनो स्कुल दं LP स्कुल मोनसे कलबारि LP स्कुल आरो मोनसे जाहैबाय खुंगुरि ME स्कुल आरो खाथियाव जनता कलेज दं। दा बे माने स्कुलनि कलेजनि गथ'फ्रा दिनै बे माने मोनामनायनि थाखायनो थानो हायि बायदि जाबाय क्लास खालामनो हायि बायदि जाबाय मास्टारफ्राबो क्लास खालामनो हायि जाबाय। माने फालि मुथे बायनानैसो जुदि क्लास खालामनांगौब्ला गथ'फ्राबो मास्टारफ्राबो मा माने शिक्षा लाबावगौलाय मोजांसो जानाय नंला। दा गथिखे बेबायदि परिबेसनि गेजेराव दा बे खुंगुरि एरियानि रायजो राजाफ्रा दङ खोब दुखुनांथाव। दा लोगोसे बे जायगाजों थांनो रावबो हालिया दा बे गामि सेरजों थांब्ला बिराद गेसाव मोनामो। दा गोबां मानसि बे जायगाजों थांनायनि माबाखौ नागारबाय जायगाखौ लामाखौ नागारबाय। बे जायगायाव गासै एफेक्ट जायो बे जायगानि 11टा गामिया एफेक्ट जायो बे जायगायाव 11टा गामियाव बेयाव माने राजबंसि दं कचफोर दङ ओमफ्राय बर'फोर दङ। दा बे एफेक्टेड जायनाखि रायजो राजाफोर बिसोरो दिनै कमप्लेन खालामबाय माबानो पलिउसन बर्डनो कमप्लेन खालामबाय। दा खिन्थु जेबो एक्सन लायाखै। दा खिन्थु रायजो राजाफ्रा जोंखौ दाखालि लांनानै मिटिं खालामहैदों। दा जों मिटिं खालामनानै जों बुंदों बिसोरनि सिगाङाव बेयाव खुनु दिन बे रोखोम अननाय भाबै रायजो राजाफोरखौ माने दाउखि मोनामजानो होनो हाया आरोखि। नों बे इन्डास्ट्रि खालामदों होननानै इन्डास्ट्रि खालामबाय साख्रि बाख्रि मोनगोन सुजुग सुबिदा मोनगोन होननानै खालामबाय। दा नों बिनि उनाव जुदि रायजो राजाफ्रा दाउखि मोनामजोबबाय थाबाय थायोब्ला जानाय लोंनाय सुख गैया मोजां बार मोनजाया बिदि अबस्था थायोब्ला बेयावथ' रायजोफ्रा सैज्य खालामनाय नङा। बेनिखायनो जों दिनै डिसिनो जायनाखि मेम'रेन्डाम मोनबाय बे डिसिनो मेम'रेन्डाम होनायनि उनाव जोङो मा एक्सन जायो जों नागिरगोन। ओमफ्राय बिनि उनाव जोङो बे जायगायाव थांनानै बे जायगायाव जों रायजो राजाखौ आइ आफा बयबो हिन्जाव हौवा गुरलाब गुरलाब ओंखारनानै धरना लानानै बेखौ जों बन्द' खालामगोन आरो बे जेरैबो बन्द' जानांगोन। बेखौ जों बिदि अबस्थायाव जों दोननो हाया।